Hello guys, welcome back to my Edit Creation YouTube channel. So guys, आं दिनै मोनसे शूटिंनि ब्लग लाना फैलायबाय. दिनैनि ब्लगानो जाहैबाय बाइलें मिउजिक भिडिअ' थ' दंमोन. दा बेनि थ्रुयै बाइलें 2 मिउजिक भिडिअ' बेनि शूटिंनि ब्लग्स नोंथांमोना नायलांदो. दा जों दा नै सिमेन दैमायाव दंफैयो. ओइनै एक्टर एक्ट्रेस आरो गासिबो टिमानो बेवहाय दं. सिमेन दैमा एबारनि मेथाइआथ' बहुत बरिया, नोंथांमोना खोनासंखाबाय जानांगौ. अलरेडि इउटुबाव होखाबाय मेथाइखौ. बै सिमेन दैसायाव नोंनि बे दुगैनाय ना मा होनो आं बावबाय. जिखुनु नोंथांमोना नायलांबाय थादो. दैनि दाहाराव दुगैनाय मेथाइ नालाय फुरा दै दाहाराव लाना फैबाय नै एक्ट्रेसखौ. समायना दुगैगोन होनदों नामा नोङो? दैयाव दुगैगोन? अबे दैयाव दुगैगोन? दैनि दाहाराव एक्टिं खालामना खनसे एक्टिं खालामनाय नि दाहाराव. इस बिउटिफुल लग रहा है. मा ओंख्रि जाना फैगोन नोङो? नै एक्टरा बबे चेनेलाव नुगोन मामाय बेखौ? एआर इन्टारटेनमेन्ट टिभि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखादो, बावनाङा. बेदरबो लाना फैखादों बिथांमोना. माबा रुवाथि आरो लावखार दाहोना आंनिबाथ' नंगौ नङा? बेबायदि खोमा रेस्टुरेन्ट गायनो आरो. ओइ नोंसिनि गामि दा? अ नोंसिनि गामि. ओमफ्राय नै दा स्टार्ट जासिगोन आरो ना शुटिंआ. मेख्ला लाबाय दुगैनो. ओमफ्राय बेखैजाय नै फंबाय खोरोम बाबु नावलाय नों मा खालामगोन? दै गेजेरावसो. ओमफ्राय नै जोंना करिय'ग्राफार, डाइरेक्सन, कनसेप्ट मास्टार, जोंनि बेस्ट हिर' बिरमल मुसाहारि ब्र'. जों दिनै सिमेन दैमायाव शुटिं लाफैदों बाइलें 2. नोंथांमोना बे एलबामखौ एआर इन्टारटेनमेन्ट टिभिआव नुनो मोनगोन. चेनेलखौ बयबो माबा साबस्क्राइब खालामना लाखादोसो. साननै सानथामनि गेजेरावनो आपल'ड होनाय जागोन. आरो नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालाम, लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम. येस, थेंक इउ. दा नै दाहोना रुवाथि एदावलायगासिनो दङ. दैनि दाहाराव दुगैगोन नामा मामाय एक्ट्रेसआ? अ माय गड, अ माय गड. बै सिमेन दालाङाव सिमेन दैमानिसो मेथाइ नालाय सिमेन दैमायाव लायबाथ' जाखायाना. आदसा नै नायदो शुटिं होनबाथाय ओरैबायदि खस्थ' जायो. अबेबा लकेसनाव लाना फैबाथाय शुटिं खालामनो बुस्थुफोरखौ दै गेजेराव हाबनानै नै दानाबा केमेरा खेबसिगोन, ओरै एक्टर एक्ट्रेस जानायखाय थासिगोन, ओरैनो रायलायबाय दङ बोरै खालामनांगौ बोरै खालामनाङा. आरो ओरैजाय नै जोंनि सिमेन रिभार भिउ, सिमेन हाजो, बालाबारि, सोरनिबा कुवारिफोर क्रेचार्सफोर दंजोबो आरो बेफोरावहायनो फुरा ए टु जेड दंजोबो होननाय जादों आरो सिमेन दैमानि. ओमफ्राय ओरैजायनिया ट्रेननि दालां, बैखैजायनि मानसि दालां. द्याट इज सिमेन रिभार भिउ गाइस. स' नोंथांमोना गोसो दंब्ला आंनि ब्लग्सखौ नायलांबाय थादो ना मा बुङो? आं बालायाव एसे गेलेबाय. नै बालायाव गेलेनो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन. जागायदो गाइस, कम अन गाइस, जागायदो. शुटिं लाबाय दं. आङो दैयाव हाबनो बानानै थांदिया, बै केमेराथिं थांदिया. आं एक्सट्रा साइड हारसिं थाबाय आरो शुटिं लाबाय दं. बिसोरो एसे गोजानाव थाबाय. आं माबा डिस्टार्ब जायोना, खारजाबाय थायो, साइड होनांगौ जाबाय थायो. बैयाव अन्थाइ बासिगासिनो, अन्थाइ सालिगासिनो. नायबाय थादो. उन्दुनो ओंखारलायदों मेथाइ खोनासंनानै गाइस. उन्दुनो ओंखारदोंनो. ट्रेनाव हरनै जाबोदों गाखोना फैनाया. आरो 1 घन्टा 45 मिनिटल' नुनो मोनदों इयो. जेने थेने बुहुमसिं बिथाङा माबासो बर' नङा, अबर' राभा. जांगिलाना माबा बौजाबाय, मा होनो आथिं बौजाबाय. देखायदो दाना आथिं बौनायखौ. अ माय गड, बोरै बौदों होनदों? लोंनानै मा खुरना गालांदोंमोन नामा होनदों? बथल दै सिङाव. ओमफ्राय बिदि जाबाय आरो ना अबस्थाया. थाबायनो हाला नामा नोङो एसे दा बारा? नै खोरोम बिरमल ओमफ्राय बुहुम दै बारलांबाय आरो शुटिं लायसिगोन. ओइ गोलैगोन मोजाङै. प्रडिउसार बाबुआनो बेनो. गोसा सारहर दैखौ.
Next location di Muau Pedeng, wajib di gari dia. Vậy này, actor actress và giờ thằng bài, jadi dia next location. Baileng tunggu di video ni. Wajib figas le, lens malida. Masa? Isi masalah? Isi masalah ke lain? Antara itu semua saja. Bên nào lại?